जोङो पसिमप्ला प्राइमारिनि नैबे जोंनि बे प्राइमारि समाव दिनै जोङो बाइक रेलि लादों लोगोसे जोङो बेयाव डिआइबो थागोन माखासे जोङो बेयाव गासैबो दिनै नुदों जोंनि प्राइमारिया दिनै जोङो प्राय 250 बाइक आरो रायजो राजाफ्रा प्राय 20 खान डिआइ लोङो बेयाव गासैबो 40 आरो दिनै नुबाय जोंनि प्राइमारिया जोंनि पिपल हानजा दिनै देरहानाया खाथां जाबाय होननानै दिनैनिफ्राय जों रंजानो हायो सोमोनांथावना मोनसे जारिमिन जाना थांगासिनो दिनैनि बे जोंनि बे प्राइमारिया जोङो फोथायदों जोंनि बे भेरगाव समस्तियाव जोङो बयनिख्रुइबो सेथि मासि लागोन आरो जों गोबां भटआव जोङो जोंनि दावबायसा सारखौ देरहा होगोन होनना जों थांखि लादों आरो बेखौनो जानजि खाफ्रानानै दिनै जोंनि बर' फिसाफ्रा जोंनि बे प्राइमारिनि गासैबो रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जातिनि गासैबो लोब लोब ओंखारबोनानै ओरैबायदि अनसायदों दावबायसा बर'खौ आरो बेखौ देरहाहोथारनांगौ होननानै गोसोआव जानजि खाफ्रानानै ओंखारबोदों आरो दिनै नोंथांमोना नुगोन जोंनि बे नुथायखौ आरो नुयोब्ला नोंथांमोना थारैनो सोमोनांगोन किन्तु बंस'थ' माने बिजेपिया बिराद माने पश्चिमबांला बे प्राइमारियाव बिराद गोख्रों होननानै बिथांमोना बुंबाय थादों बिसोरो गोबां बुखिगोन गोबां बुंगोन आरो बिसोरनि बुंनाया गासैबो भेलुलेस मानोना बिसोरनियाव समाज सिबियारि सासेबो गैया गासैबो जौनि थाखाय बेदरनि थाखाय आरो गावगाय मोननो थाखाय टिका गोबां मावगोन साननानै गोबां जौस्रांनिफ्राय आं सुबिदा मोनगोन होननानै बिथांमोना माबाखौ बिजेपिखौ सापर्ट खालामदों आरो बेबायदि दिनै नुगोन बिथांमोना माब्लाबाबो बेबायदि सोमोनांथावना बिदि रिलि खालामनो हानाय नङा आरो बे गासैबो नंखाय माने रायजो राजाया माने बिजेपिजों गैया स्पस्ट खोथा बेयो बिजेपिजों रायजो राजाया गैया मानोथो दिनै नुबाय दिनै बिथांमोनाबो जुदि भुल सानदोंबा जोंनि नुथायखौ नुनानै बिथांमोना गिदिंफोनानै चान्सखौ लानांसिगौसो जोंनियाव इउपिपिएल दाबो दरजाया खुला आं बेखिनिखौ प्राइमारिनि सासे बारग' प्रेसिडेन्ट जानानै आरो ब्लकनि भाइस मेम्बार जानानै आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोसावनानै जोबोद गोजोननाय मोनबाय थेंक इउ दिनै जोंहा पश्चिमबांला प्राइमारिनि जिथुनिखि जोंहा बाइक रेलि दङ बेवहाय जोंहा आइजोफोराबो गोबां ओंखारदों आरो जोंहा माबाफोराबो इउथफोराबो ओंखारदों पेरेन्टसफोराबो ओंखारदों बिदिनो गोबां ओंखारदों आरो जोंनि जिथु प्राइमारि पश्चिमबांला प्राइमारि बेनिफ्राय जोंहा गोबाङै गोबां भट मोननानै जों दावबायसा बर'खौ देरहाथारगोननि माबायाव माने दिनै ओंखारबोदों गासैबो लोब लोब बेखायनो दिनै दावबायसा बर'आ माने देरहानाया खाथां।